Kode halo logoफोर नै आं लाबोदों मा जानो नागिरदों नोंथांमोनाबो जानो बेखौ खाजि जानो नागिरदों जोङो खाजि जों माने आं आरो हारसिं जानोसै नोंथांमोनहा सिनायो नामा बेखौ मा फिथाइ सिनायोबा कमेन्ट खालामलाय बरिया जासिगोन जानो बरिया जासिगोन जानोसै अबाव जानो अबाव जानो नायबा जानोसै सिफ्लेनोसै बेखौ लाखाबाय बरिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायबाय थादो आं सिफ्लेग्रोनि मबाइला गोग्लैनासो थादों बिदिनो जायो मबाइल जानोसै मा फिथाइ होनो बेखौ नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट खालामहर दे सोर मिथियो बालुआ nih coba जानो जानोबा मोजां थिलिनांगौ बेखौ गोथाव जानो हिन्जावफ्रा जायो बेखौ आंना हौवा मानसियानो जायो गोखै जानायाव मैथा सिख्ला हिन्जावफ्रा बाखायो बानलु मोनसेयालाय मा गेब्लेयालै हा माया खरि गला जोब्बाय आंहा नै जानोसैबा फैद' दोनला गैया गावबागाव सिफ्लेना जा हाबाब बेखौ होनबा 15-16 बोसोरनि गेजेरावसो मोनजानोसै मा फिथाइ होनो बेखौ मा फिथाइ नोंथांमोनहा मिथिना मिथिया कमेन्टआव मासि गोथावलै बेखौ जाया नै बेखौ जानोसै बेबो जाया बेखौ जानोसै बेबो माराम बेबो मारामावसो जालानोसै बेखौनो खदै गजोब्बाय लुगैबाय नामा नोंसोरबो लुगैबाय जानो न no शाबाश बेटा बहुत बढ़िया गोखै गोखैथार खदै गबाय
Con đi ngồi nào. Không. Cả ta. Dahsyat banget. Yang mak. Apa jahat banget. Gue gitar.